खुलुमबाय लोगोफोर नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै नोंथांमोनखौ माखासे गोबांथार खोथा फोरमायनानै होनो आखायाव लानाय जादों नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय जोबजासिम नुनो मोनगोन गिबियावनो मोनाबिलिनि खौरां हिसाबै आसामाव सासे कर'ना भाइरासनि मोनदेरबाय पेसेन्ट मोनदेरबावबाय होनदों दा बिथाङा जाहैगोन नोंथांमोना साननो गोनाङा नायबा नुनो मोनबाय बेहाय सासे हिन्जाव मोननाय जादों अदेबानि हिन्जावनिफ्राय बेनो फार्स्ट जागोन आइजोफोरनि फारसेनिफ्राय आरो बाहाय होनदों सी इज ए wife of a person who is connected with both निजामुद्दिन मार्कास जाय थांनाय निजामुद्दिन मार्कासाव थांनायनि सोद्रोमा दंमोन बिनि न'खरनिनो बिसि हठात बिनिनो हिन्जाव होनदों अब्ला फार्स्ट पेसेन्टनिफ्राय सेकेन्ड पेसेन्टआव बारदेरबाय थारमाने बे जाहैबाय फार्स्ट पेसेन्टनि नंला सेकेन्ड पेसेन्टआव गोग्लैबाय बियो माने जाय जा लाबोजेननायनिफ्राय बारदेरफैबाय आरोखि जोंनि आसामाव सेकेन्ड स्टेप जाहैबाय दा बिनि थाखायनो सांग्रांथि जानो गोनां दङ जोंहा बयबो दा बेनि अनगायैबो आरो बिथांनि न'खरजों थादेरनाय बेबायदि गोबांथार लाला मोनसेनिफ्राय सासे बिदि बारदेरनाय जाबाय थानो हासिगौ बेनि थाखायनो जोंखौ ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनो थिनबाय थानाया जोङो बिथाङा गैया होननानै जेरावबो थाङाखै होननानै जों सिनाया नाथाय बिथाङा दि सोरनिफ्राय मोनबोखो बेखौ जोङो मिथिस्लाबा बिनि थाखायनो जोङो साफ्रोमबो सासेनिफ्राय गोजानाव थानांगोन नोंथाङा जानो हागौ बेनि गामिनि नोंथाङा जानो हागौ बेनि न'सुंसेनि नोंथांनि न'सुंसेनि नङाब्ला नोंथांनि आलासि जानो हागौ नोंथांनि सिनायनाय लोगो जानो हागौ अब्लाबो जों बे बुस्थुखौ जिहेतु नुनो मोना हिसाबै जों सांग्रांथि जानांगौ बिनि थाखायनो दा बे थिग बेबायदिनो बिथांनि बेलायावबो न'खरनि बेलायावबो जानांगौ बिदिनो जादोंमोन ओंखायनो मा जादों बारस्लायफैनाया दिनैसो बेखौ नायनानै मोननाय जाबाय नाथाय बिथांमोना मिथियाखैमोन जे बे गावनि फिसायनाव हठात बे थांनाय मानसिनियाव बेयो जादों बेखौ बिथाङा मिथियाखैमोन बेनि थाखायनो नोंथांमोनहा सांग्रांथि जानांगौआ बयबो दङ दानिया आसामाव सरकारा दाख्लै थांनाय बावैसो सिगाङाव जौनि दखान खुलिनो मोनगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनिफ्राय जौ दखानखौ कमप्लिट बन्द' खालामफिननाय जाबाय होनदों नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दङ बेयाव थांनानै नायनो हानाय जागोन जौ दखानखौ बन्द' खालामफिनबाय होनना फोसावनाय जादों दा बेनिफ्राय नोंथांमोनहा नुनो मोनगोन कर'ना भाइरासनि आपडेट दुलाराय मुलुगावनो जेसेबां जादों नोंथांमोनहा नुनो मोनदों दिनैनि दिनाव 20,15,480 जाबाय दुलाराय मुलुगाव बिनिफ्राय थैनाया गासै 1,27,630 थैबाय दा बेयो जोबोद गोबां आरो जोबोद गिख्रंथाव जानानै दङ थासारिया बिनि बेलायाव जोंनाव भारतनि बेलायाव नोंथांमोना नुगोन भारतआव 9,752 सा केस जाबाय बेनिफ्राय 377 सा थैनाय जाबाय अब्ला कर'ना भाइरासनि आपडेटआव बेखिनि नुबाय भारत आरो मुलुग आरो आसामनि बेलायाव सासे मोनदेरनाय आइजोजों दहायनि बुंनायाव 32 जाबाय आरोखि गासै लानानै बिनि गेजेराव जोंनाव सासे थैनानै थांबाय 32नि बेलायाव दा बेनिफ्राय लास्टआव नुनो मोनगोन नोंथांमोनहा निउ गाइडलाइन एबाउट COVID-19 ओमफ्राय इउनियन मिनिस्ट्रि हम मिनिस्ट्रिनिफ्राय जोंनाव दा गोदान गाइडलाइन फोसावनाय जादों मा बिथिङाव रुल दङ दा बेनि सोमोन्दै दिनैहायसो फोसावदों बिथांमोनहा मानो होनब्ला थांनाय मैया जोंना नरेन्द्र मदि बिथाङा हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा लकडाउनखौ फावसायनानै होदों बारायदेरनानै होदों आप टु थार्ड मेसिम जिहेतु बन्द'खौ बारायनानै होबाय दा बे बन्द' बारायनायाव सिगांनि आरो दानियाव मा डिफारेन्स दं एबा सिगांनि आरो दानि गोदान रुलजों मा गोरोबनाय दं गोरोबै दङ दा बिथांमोन बेफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोनहा मिथिना लानांगोन बेफोराव मा दङ नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय बाहाय बिदिनो बेफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोननो आं डिसक्रिपसनावबो मोनसे लिंक होखादों आरो बे लिंकजोंबो थांनानै नायनो हागोन आरो नङाब्ला आं मोनसे मोननै गोनांखौ खोन्थाना होगोन दा अब्ला आं मोनसे पेजाव थांनि नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बे पेजखौ आं खेवखानानै दोननाय जादों PDF फाइल बिथांमोननिनो सरकारनिफ्रायनो फोसावखानाय नोंथांमोना नुनो मोनदों बाहाय मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि दिनै 15 एप्रिलाव बिथांमोना फोसावदों अर्डार बे अर्डार नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दङ बेखौ डाउनलड खालामनानै मोजां फरायनानै लाजोब गासिखौबो आङो ओरैनो सर्टलिल' बुंलांनो आखायाव लादों नोंथांमोनाबो मिथिखाजोबोखा ओरैनो दा बाहाय एज पर मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स होनदों अर्डार नाम्बार बे रिटेन बाहाय से नाम्बाराव होदों उइथ द एक्सटेनसन अफ द लकडाउन पिरियड बेनिफ्राय द फलोयिं एक्टिभिटिस उइल कन्टिनिउ टु रिमेन प्रहिबिटेड एक्रस द कान्ट्रि आनटिल 3 मे दा 3 मेसिमाव नैबे 1 नाम्बारनिया गासै सेनिफ्राय 13ता माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन दङ बेयो सिगांनिजों गासिबो एखेयानो थाजोबगोन होनदों नाम्बार 2आव मा होनदों अपारेशन अफ गाइडलाइन्स इन हटस्पट एन्ड
कन्टेनमेन्ट जन्स हटस्पट आरो कन्टेनमेन्ट जन्स बेफोरावहाय मा मा दङ नोंथांमोनहा बेखौ नायनानै ला जोबजासिम बाहायबो बुरजा दङ मोनथामसिम पइन्ट दङ बेनिफ्राय दङ सेलेक्ट पारमिटेड एक्टिभिटिस एलाउ उइथ इफेक्ट फ्रम 20 एप्रिल बेबो दङ बेनिफ्राय मोननै दं बाहाय 20 एप्रिलनि उनावहाय मा मा जाहैनो हागौ बेनिफ्राय नोंथांमोनहा नुनो मोनगोन स्ट्रिक्ट इनफर्समेन्ट अफ द लकडाउन गाइडलाइन्स स्ट्रिक्टआव मा मा दङ स्टेट एन्ड इउनियन टेरिटरि सेल नट dilute these guidelines issue under the Disaster Management Act 2015 दा बेफोरखौबो नोंथांमोना नायनानै लानो हागोन बुरजाथार गासैखौबो नोंथांमोन खिन्थाजोबनो हानाय नङा नोंथांमोनाबो मिथिखायोखा खोन्थाजोबनांगौबा भिडिअआ गोलाव जाथारगोन ओमफ्राय नुनो मोनदों 5आव अल हेल्थ सार्भिसनि थाखाय मा मा दङ नोंथांमोना नुनो मोनगोन गासै हेल्थ सार्भिसावबो 10टा 9टा पइन्ट्स दङ एग्रिकालचार एन्ड रिलेटेड एक्टिभिटिस आबाद बिथिं बायदिसिना गुबुन गुबुनाव मा मा दङ बाहायबो दङ नोंथांमोना नुनो मोनगोन ओमफ्राय बियाव दङ फिसारिसनि बेलायाव बेनिफ्राय दङ प्लान्टेसन एनिमेल हासबेन्डारि बेनिफ्राय नुनो मोनदों फाइनान्सियेल सेक्टर गुबुन गुबुन आरोखि ससियेल सेक्टर अनलाइन टिचिं डिस्टेन्स लार्निं टु बि इनकारेज बेनिफ्राय गुबुन गुबुन जोबजासिम नोंथांमोनहा बाहाय गोबां फोरमायनाय दङ नोंथांमोनहा बेखौ नायनानै लाब्लानो जाबाय जोबोद बुरजा पेज 15सिम दङ पेज 15सिम दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा बेफोरखौ बाहाय नायालाबा नोंथांमोना कमप्लिटलि डिसक्रिपसनाव भिडिअनि डिसक्रिपसनाव जागोन भिडिअनि डिसक्रिपसनाव हाबबा नोंथांमोना नुनो मोननाय जागोन गासैखौबो दा बेखिनियानोमोन नोंथांमोननि सिगाङाव मा मा गोदान खौरां नोंथांमोनहाबो गासैखौबो मिथिनानै लाब्लानो जाबाय जाहाथे खैफोदाव गोग्लैया मिथियालासे खैफोदाव गोग्लैनाया जोंना दिगदार जायो बिनि थाखायनो नोंथांमोनहा गावखौनो सामलायनानै लानो थाखाय नायनानै लाब्लानो जाबाय आरो बेबायदिनो गुबुन गुबुन भिडिअ नोंथांमोननिसिम लाबोबाय थागोन जिहेतु नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नटिफिकेसन बेल थुब्लानो जाबाय नायनायनि थाखाय साबायखर बावबाय एसेनोसै गोजोन्थों।